फैगौ लकसभा बिसायख'थिनि थाखाय जों नांगौनि बारा साखाफारा आरो देरहासारगोना रोखा बे बाथ्राखौ बुंदों खाम्फा बरगयारि बिथाङा। लकसभा बिसायख'थिया जेसेबांनो खाथि सफैदों एसेबांनो बिटिआरआव बिसायख'थिनि बारहावाया बांनायनिफ्राय बांनायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो बिपिएफ राजखान्थि दोलोआबो लकसभायाव क'क्राझार आरो उदालगुरि मोन्नैबो बिजाथि गसंगनखौ लानानै मोनफानि उनाव मोनफा हाबाफारि लागासिनो दं। बिपिएफ दोलोआ गोहोआव गैयाब्लाबो फैगौ लकसभा बिसायख'थियाव देरहानो थाखाय नाजाथाबनायखौ नुनो मोननाय जागासिनो दङ। दिनैबो बिपिएफ दोलोआ उदालगुरियाव युथ सेमिनार आरो वर्कशप लानाय जादों। दिनैनि बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै आथिखालनि प्रमद बर'नि सरकार दैदेननाय बिटिआर सरकारा बिसायख'थिनि सिगां खोथा होनाय बायदि खामानि मावनो हायाखै होननानै बुंथियो खाम्फा बरगयारि बिथाङा। लोगोसे आथिखालनि प्रमद बर' बिथांनि सरकारा गंसेबो एलपि स्कुल लुफुंनो हायाखै, गंसेबो फरायसालि फोसाबनो हायाखै होननानै अजद दैखांनायखौबो नुनो मोननाय जायो। बेजों लोगोसेनो आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय सरकारनि सायाव गोबां अजद दैखांनायखौ नुनो मोननाय जायो। दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजोंनो बिपिएफआ जयनिंनि हाबाफारिबो लाफानाय जादों। दानिया फैदो बिपिएफनि खाम्फा बरगयारिया आबुङै मा फोरमायदों मिथिनानै लानि। युथ सेमिनार बेजों लोगोसे फैबाय थानाय समाव मा मेसेज खालामनो सानो? बिपिएफआ राजनैतिक गोहोखौ बारायनो थाखाय रायजो राजाफोरनि खाथियाव थांनानै बयखौबो लोगो हमनानै रायलायनायनि बेबस्था खालामगासिनो दं आरो बे हिसाबै दिनैहाय बे उदालगुरि जिल्लानि आमबागावआव मोनसे सेमिनार खुंनाय जादों, वार्कशप खुंनाय जादों, जेरावहाय डिस्ट्रिक्टनि गासैबो सेंग्रा सिख्लाफोरखौ लिंहरनाय जादों आरो बेवहाय राजनितिकआ बिटिसिआव मा जागासिनो दङ, बिपिएफ हिसाबै जोङो बबे लामाथिं लांनो लुबैदों राजनितिखौ, ओनसोलनि जौगानायखौ नायनानै मोनफ्रोमबो जाथि गस्थिनि आसा आकांक्षाखौ पुरन खालामनायनि इन्टारेस्टखौ लानानै आरो जायगायाव इउनिटि आरो शान्ति लाखिनायनि उद्देश्यखौ लानानै दा बेवहाय हाजार हाजार मानसिया बाहागो लाफैदों। बेखाय आंखौबो मोनसे साबजेक्ट होनानै बाथ्रा बुंनो थाखाय लेंहरनायखाय आं फैदों आरो जोबोद मोजां मोनदों। सार, नोंथांनि बायदिब्ला फैगौ जिहेतु राजनितिक बर'नि बेखौ होबथानांगौआ नैबे लाइमोनफोरासो? बेखौनो आं बुंदों जे लाइमोनफोर नङाब्ला, युथ्स नङाब्ला खुनु समाजा जेबो रिस्क लानो हाया, रिस्कि खामानि मावनो हाया। जोङो बेखौ सारा पृथिबीनि संग्राम, जेराव जेराव संग्राम जादों, रेभलिउसन जादों, बेवहाय जों नुनो मोन्दों। आरो जोंनि आसामावबो बे रेभलिउसना फैदों छात्र संगठन माने युथ्सफोरनि दारैनो बे संग्रामा फैदों। बेनि एग्जाम्पला जोंनावनो गोथां दङ। बेफोरखौ नायनानै जोङो दिनै बिटिसिनि राजनितिकआ मा रोखोम जानाया मोजां, रायजो राजाफोरखौ गुबुन लामाथिं थांहोआबालानो मोजां लामाथिं लाबोफिननायनि दायित्वआबो बे युथ्सनि आखायावनो दं। बेखायनो जोङो दा बिपिएफ दोलो हिसाबै युथ्सफोरखौ बोरैहाय ज' खालामनो हायो बेनि थाखाय जों खामानि मावदों। फैगौ बिसायख'थिनि थाखाय माबायदि? फैगौ बिसायख'थिनि थाखाय दा बिपिएफ हिसाबै जोङो एकदम साफाखारा जाखाबाय। देरहानाया जोबोद बांसिन गुना मोजां जानानै दङ। उदालगुरि मंगलदै बे समस्थियावबो बिपिएफआनो देरहागोन बियो रोखा जाबाय। क'क्राझारावबो रोखा जाबाय। बेखायनो बिपिएफआ खुनु गुबुन दोलोजों माने मित्रता जोङो जानाय नङा, एलायन्स जानाय नङा, थारमाने एलायन्स खालामनाय नङा। बिपिएफ हिसाबैनो जोङो गसंगोन आरो क'क्राझार, उदालगुरि, मंगलदै बे समस्ति मोननैयाव जों देरहागोन। नाथाय जिहेतु दायो खुंथाय गोहोआव थानाय प्रमद बर' सरकार बिथांमोना बुंगासिनो दि जिहेतु नैबे एमपि इलेक्सननि उनाव बिपिएफ होननाय राजनितिकआ थानाय नङा। बिथांमोनहा भुल बुजिदों आरो निस्सय नोंथांमोनहा रिपर्टार जानानै बिनि बांसिन बिजिरनानै नोंथांमोनहा नायबाय आरो निस्सय नोंथांमोनहा नुबाय जे इउपिपिएलनि स्थिति, इउपिपिएलनि अबस्थाया दा मा अबस्था जानानै दङ। गामिनि रायजो राजाफ्रा मानो बिथांमोनखौ गाज्रि मोनखो आरो फैगौ इलेक्सनाव रायजो राजाफ्रा मा सिद्धान्त लानानै दं, निस्सय नोंथांमोनहा बिनि गुमुर मोनखाबाय। दा जों मिन्थिनाय बायदिब्ला इउपिपिएलआ थांनाय इलेक्सनाव जेरैबायदि खोथा होदोंमोन, माने कमिटमेन्ट होदोंमोन, नैबेखौ बानायगोन, नैबेखौ मावगोन, बैखौ होगोन, दिनै मोनसेबो खामानि मावनो हायाखिसै। 3 बोसोर जाबाय जोंनि जायगायाव उन्नयनमूलक खामानि जानायखौ जों नुवाखिसै। गोदान कलेज बानायनाय,
गोदान कलेज बानायनायनि खोथाखौ बाद हो कलेजनि न' लुनाय स्कुलनि न' लुनाय LP स्कुलनि न' लुनायबो जों नुनो मोनाखिसै गोदान लामा बानायनाय गोदान इक'नमिक इनफ्रास्ट्राक्चार बानायनाय ससियेल इनफ्रास्ट्राक्चार बानायनाय कालचारेल इनफ्रास्ट्राक्चार बानायनाय जों बेफोरखौ नुनो मोनाखिसै बिथांमोना 17 बोसोर होननानै बुङो 15 बोसोराव हाग्रामा महिलारिनि दिनाव जि डेभेलपमेन्ट जानानै थादों जि इनफ्रास्ट्राक्चार बानायदों बेनिफ्राय गोदान बानायनाय जों नुनो मोनाखिसै 3 बोसोराव जुदि गासै बड'लेण्ड ओनसोलाव 4 डिस्ट्रिक्टआव जुदि मोनबा लामा बानायोब्लाबो 20 था गोदान लामा फैगौमोन मोनबा दलं बानायोब्लाबो 20 था दलं फैगौमोन मोनबा स्कुल बानायोब्लाबो माने 20 था LP स्कुल फैगौमोन मोनबा कलेज लुयोमोनब्लाबो 20 था कलेजनि न' जागौमोन जोंनि मोनसेबो बानायाखिसै दा बेखायनो रायजो राजाफ्रा गाज्रि मोनबाय बिथांमोनजों मुथै रायजो राजाफ्रा समर्थन खालामनाय नंला